साननै आवगायाव नोंथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ बिबान आगारनांगौ होननानै खोथा बुंनायनि बेरेखायै दुलाराय आसामावनो जिल्ला बा आन्चलिक लेभेलाव एबसुआ नोंथांनि सायाव खुद्रिखांनाय हाबाफारि लानाय नुनो मोनदों। दा बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ मान होयो। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो आंबो फैनाय मानसि आरो दुलाराय बर' फरायसा आफादावनो बिबान लानानै बर' हारिनि बिफा बड'फाया खामानि मावलांदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम साफ्रोमबो बर'नि गोरबोफोराव दङ, जाय जिखि पार्टियाव थाया मानो। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ सबबो अनो मान होयो। नाथाय आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि सायावसो आं बुंदों। आंहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं जेबो बुङाखै। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिगिरियाव जिरायनाय दिपेन बर' बिथाङा जेरैबायदि एक्टिभिटिस खालामबाय थादों, बे टटेलि पलिटिक्स। आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मासियाव जिरायनानै बेफोरबायदि राव बाहायनाय, बेफोरबायदि एक्टिभिटिस खालामनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा गाहाय मावख' एबसु अफिसाव प्रेस मिटनि गेजेरजों बुंदोंमोन जे बिटिसि एसेम्ब्लि जाय लाइमोन फरायसाफ्रा गाग्लोबदों, बेयाव जुदि 1% इभिडेन्स दङब्ला बिथाङा गाव रिजाइनेसन होगोन होनदों। आं बावसो बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि, इउनिभार्सिटि लेभेलनि, कलेज लेभेलनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ लानानैनो बिथांमोनहा एसेम्ब्लि सिङाव हाबदों आरो एसेम्ब्लिखौ गाग्लोबहैदों होननानै। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलायानो नुजादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि, इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर दङ। दा जों बेखौसो बुंदों। दिनै जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया इउपिपिएलखौ बासायनायनि सार्थआव बिथांमोना खामानि मावदोंमोन। थांनाय इलेक्सनाव इउपिपिएलखौ 100% देरहानो थाखाय बिथांमोना खामानि मावदोंमोन। नाथाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै रायजो राजाया बिपिएफनो भट होबाय। दिनै जों बिपिएफआ पावाराव फैनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा नंबां जांबां खामानि मावगासिनो दंमोन। आं ओंखायनो सोंथि सोंदों, साननैसो सिगां प्रमद बर'आ सिफ जानानै थानाय समाव भट जरायाव आदानिनो हा होनानै थानायाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थैनानै दंमोन। जुदि आदानिनो हा होनाय भट जरायाव एबसुनि आफादगिरिया फंसेबो बाथ्रा बुंदोंब्ला आंबो बिपिएफ नागारगोन। दा दिनै आदानिनो हा होनाय समाव गोबां बर' मानसिफ्रा हा गोमा जानो थांगासिनो दंमोन, बाव आन्दलन खालामदोंमोन। नाथाय एबसुआ बे बाथ्राखौ बुंनो थाखाय समाय गैयामोन। दा नाथाय जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ बिथांमोननि टारगेटआ, एबसुनि टारगेटआ बर'नि राव हारिमुखौ रैखाथि होनाय नङा। एबसुनि टारगेटआ जेरैखि जाया प्रमद बर'खौ शिफ्ट खालामफिननो नांगौ, हाग्रामा महिलारि सारखौ डिस्टार्ब खालामनांगौ, हाग्रामा महिलारि सारखौ बर' रायजो राजाजों गाज्रि मोनहोनांगौ, बेयावसो बिथांमोनहा नांथाबनानै दङ। दा ओंखायनो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों दिपेन बर'आ दिसपुराव थांनानै सोर मिनिस्टारनाव पारमिसन बिनानै फैयो, टेम्परारि मा मुभमेन्ट खालामनो नागिरदों, एसटि इस्युखौ लानानै मा पलिटिक्स खालामगासिनो दङ, एसटि इस्युखौ बिथांमोनहा एमएलए इलेक्सनसिम लांनो नाजागासिनो दङ। बे टटेलि पलिटिक्स खालामदों। एबसुनि आफादगिरिया पलिटिक्स खालामनायखौसो जों दुखु नांदों। नाथाय जोङो एबसु बादि गोथार आफादखौ मान होयो, सनमान होयो। बड'फाया बावनो खामानि मावलांनाय, आंबो एबसुआवनो खामानि मावलांनाय जाबाय।